नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना सोरबाफोर नैबे गोदान भिडिअखौ नायखाबाय जानो हागौ, थेवबो आं आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनबाय। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों महारानी। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बियो मोनसे सर्ट भिडिअ। लोगोफोर, नैबे भिडिअनि इन्जिफोरानो जादों सोमखोर आरो मनिजा। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों रिता, रिम्की, पुष्पा, मिनिला, सुबुंसार, राजकुमार, कानाकान्त आरो बुसु। लोगोफोर, गोबां दं। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। बे भिडिअनि डिरेक्सन आरो स्क्रिप्टआनो जादों पबनि नार्जारी आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों फोजाखां नार्जारी। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै, अब्ला बिथांमोननि एफबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो दासिमबो बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बिथांमोनखौ एसे सापर्ट होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि गुबुन मोनसे गोदान इउटुब चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि गोदान इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। लोगोफोर, गोजोननाय थागोन। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै आरो गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैनो नाजागोन। बिदिब्ला लोगोफोर, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै ला।